हाग्रामा महिलारिजों फिनानै दोनजानाय जोङो बिसोरबायदि मानसिखौ थगायसुलासो होनना बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना राजखान्थिया सफैलायबाय नालाय, बिसायख'थिया सफैलायबाय। दा बैसोरबायदि मानसिफोरा माने जेबो बेसेन गैयै, ओंथि गैयै बाथ्राफोरखौ लानानै पावाराव फैनो थाखाय, गादियाव फैनो थाखाय सादारन रायजो राजाफोरखौ, दुखिया, गोरिब दुखिया रायजो राजाफोरखौ थगायनो थाखाय राजखान्थियाव जोङो बारसोमनायखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, बारसोम फैलायबाय, राजखान्थियाव बारसोम फैलायबाय। मिनिं गैयै, ओंथि गैयै, बेसेन गैयै, भेलु गैयै रावफोरखौ लानानै रायजो राजाफोरखौ थगायनो थाखाय, पाब्लिकखौ थगायनो थाखाय, सादारन गोरिब दुखियाफोरखौ थगायनो थाखाय प्रेस मिटनि गेजेरजों राजखान्थियाव बारसोम फैलायबाय। गादि लबि, पावार लबि, पावारनि थाखाय इसेबां थगायनो हायोना? जाथारै खोथाखौ बुंबा रायजो राजाफ्रा गनायगोन ना? प्रमद बर'आ लायनो 1500 क्ररनि बिटिसिखौ फाननानै फैबाय। बियो बेसेबां गनायथावना? रायजो राजा नोंथांमोनानो बिनि फिननायखौ हो। प्रमद बर' सारालायनो NDFBफोरखौ 3 लाख 4 लाखआव फानजोब्बाय। रायजो राजा नोंथांमोन, साख्रि होगोन, 2 लाख थाखा मोनगोन। रायजो राजाफोर लब देखायदों, साख्रि होगोन। नाथाय साख्रिया गोग्लैसोनानै दं। BEd पास जानाय, LP आरो हाइनि साख्रिनि डिक्लेयार खालामनो हायाखै दिनैसिम BTC सरकारा। 5 माह जाबाय। फारसेथिं साख्रिखौ साख्रिखौ फोसावनो हायाखै, साख्रि होनो हायाखै। फारसेथिं सेक्रेटारियेट, BTC सेक्रेटारियेटफोरनि जि दरमाहा, बे सेलारिखौ दाननानै दोनबाय। रायजो राजा नोंथांमोन, थ' बियो बेसेबां गनायजाथावना, बेसेबां लाजाथावना? एकदम ओंथि गैया रायजो राजा नोंथांमोन। जाय समाव मानाव गेदेर प्रमद बर'आ 5 बोसोर, बिथाङा 3 बोसोर BTCखौ सालायबाय। मोजाङानो सालायदोंमोन, सान्थि फैदोंमोन, गोजोना फैदोंमोन, जौगानायाव फैदोंमोन, लाइमोनफोरनि खामानि मावदोंमोन। बड'फा सुपार 50 मिशन बिथांखि लानानै लाइमोनफोरनि थाखाय APSC, UPSC, JEE, NEET, इन्जिनियारिंनि बायदि बायदि फ्रि कचिं होनानै गथ'फोरखौ हिउमेन रिसर्सनि थाखाय खामानि मावदोंमोन। नाथाय दिनै पावाराव फैनो थाखाय प्रमद बर'आ 1500 क्ररनि BTCखौ फाननानै फैबाय। बे बेसेबां ओंथि गोनां, बेसेबां गनायजाथावना, लाजाथावना? बेबायदि प्रहलन, थगायनाय रावफोरखौ लानानै दिनै गादियाव जिरायनो फैदों, गादि लानो फैदों, पावार लानो फैदों। 5 मास जाबाय रायजो राजा नोंथांमोन, BPF सरकारा 5 माह दिनैजों। नाथाय बे BPFआ 5 मास जानाय लोगो लोगोनो खैबार, बेसेबांबा दाङाबाजि, सुथारलायनाय, बुथारलायनाय ना, गाग्लि गाग्लि बुथारलायनाय, देगारजों सुनाय, बेसेबां बायदि बायदि जादों। गोबां आरो दंबावो। नोंथांमोना दिनै निउस मिडियाखौ नायोबा सिन्डिकेटनि खोथा ओंखारदों। दिनै बुंदों BPF पार्टिनाव थाखा गैया, रां गैया, खालि लालसल' देखायनो हायो बिसोरो। साख्रि होगोन, 2 लाख थाखा फैगोन, 2 लाख थाखा होगोन, बायदि बायदि लालस देखायनायखौ जों नुनो मोनगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। गावनि गेजेरावनो बेसेबां डिसक्रिमिनेसन, बेसेबां डिप्राइभ। प्रमद बर'आलायनो BTCनि नङानो। बे बेसेबां गनायजाथावना राव रायजो राजा नोंथांमोन? प्रमद बर'आलायनो BTCनि नङानो। माबा ओंथि दं बेयाव? जेबो ओंथि गैया बे बाथ्रायाव, बे रावाव जेबो ओंथि गैया। बे बिथाङा
जि बाथ्राफोरखौ बुंदों प्रेस मिटनि गेजेरजों बेयाव जेबो ओंथि गैया। बेयो थगायनाय, बेयो गासिबो थगायनाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै मिया मुस्लिम माइन'रिटिफोरखौ ओरैबायदि फोथाय खेबस' खालामदों। राकेश ब्रह्म बिथाङा जेसेबां माने मिया माइन'रिटिफोरनि गामि गामि थांनानै बिथाङा इनकुवारि खालामबाय, बेखौ नायबिजिरबाय, एनालाइसिस खालामबाय, स्क्रुटिनाइज खालामबाय, नाथाय नुनो मोनबाय सासेबो 2 लाख मोनाखै रायजो राजा नोंथांमोन। आरो बर'नि गेजेराव साबैसेया मोनदों? सोर साबैसेया बेसेबां थाखा मोनदों? साफा सानैनो होबाय, खुगायाव बुंबाय 5,000 मानसिनो 2 लाख थाखा होबाय। बेफोर सब थगायनाय गोजा, सब थगायनाय, थगायनानैनो गादिखौ लायो। बेयो जादों BPFनि मोनसे गिदिर आखुथाय, माने थगायनानैनो पावाराव फैनो नाजायो। मोनसे समाव ST होगोन होननानै BTCखौ दखल खालामबाय रायजो राजा नोंथांमोन, दुनियानि मिया मुस्लिमफोरनि गुबुन हारिफोरनि भटखौ लानानै। नाथाय दिनै बोरो हानि फाट्टा होगोन होननानै थांनाय BTC इलेक्सनाव 28टा सिट मोनबाय गुबुन जाथिखौ थगायनानै। मोनफ्रोमबो बिथिङावनो थगायनाय गोजा रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै रायजो राजाफ्राबो साननो रोङै नंला, बुजिनो रोङै नंला। दिनै जोङो थगायनायखौ रोखा रोखा हमनो हायो आरो रायजो राजाफ्राबो हमनो हायो। आरो बे थगायनायनि फिथाइखौ 2026 मायथाइनि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा बिथांमोननो होगासिनो दं। थगायबाय, दाखालि ओरैबायदि गिदिर मोनसे थगायबाय, मोदी प्रग्राम लानानै मोदी फैगोन होननानै रायजो राजाफोरखौ बेसेबांबा खस्थ' जाहोबाय। नाथाय नुनो मोनबाय भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजोंसो रायजो राजाखौ माखासे बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय। बेयो मोनसे जोबोद गिदिर थगायनाय आरो बिथांमोना थगायाखैब्ला बिथांमोनाबो थगायजादों सोरजोंबा, बेयो रोखा फोरमान होदों। रायजो राजा नोंथांमोन, खोनाबा जोङो थानो हाया, माने बुंनो गोसो जायो। जाथारै रावफोरखौ बुंब्ला थानो सुखुवा, माने मोजां मोना, माने एकदम माने बिनि फिननायखौ माने होफिननो लुबैयो, माने एकदम थानो सुखुवा, माने जाथारै रावखौ राजखान्थि होननानै, पलिटिक्स होननानै इसिबां माने नेहाथ थगायनाय पलिटिक्स खालामनायखौ रावबो मोजां मोना। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना हो, गावख्रुबना हो, थाय थायैनो एकदम।